खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 18 जानुवारि 2026 रबिबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि भान्जामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेसन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। फै दानिया मिथिना लादोनि बै मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरा दिनैनि सानाव सावस्रि फारसे एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ, जायनि थाखाय नोंथांमोना बहाबा थांनो गोनांबो जानो हागौ। बेफार फालांगियाव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। थासारियाव सांग्रां जानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। खायसे बाथ्रा खोथाफ्रा जेंना जेंसि सोमजिखांहोनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय दिना मोजाङैनो बारलांगोन। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। उपाय महरै हनुमान चालिसानि पाठ फरायोब्ला मोजां। बृषभ राशि। राशि बादियै दिनैनि सानाव बृषभ राशिफोरा गोसोखौ खुसि मोनखांगोन। गोसोआव साहस बांगोन। जायखिजाया खामानि बिथिङाव सिनायजानाय मोननो हागोन आरो गुबुननिफ्राय मदद मोनगोन। बेफार फालांगियाव गोदान लामा गेवनो हागौ। थासारिया गोरायै बारलांगोन। मान सन्मान बारायहोनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। बहाबा दावबायनो थांनो हागौ। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। बृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। उपाय महरै बिमा लक्ष्मीनि मुङै घिरनि भोग बावोब्ला मोजां। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। गोसोआव फोथायनाय बांगोन आरो गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन। जायखौ हास्थायदों बेनिख्रुइ बांसिन आय बांहोनो हागोन। बबेबा धोरोमारि खान्थिफ्राव बाहागो लानो हागौ। नखराव अनज्लायनायनि गेजेरजों खामानिफ्रा मोगथां महर मोनगोन। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। उपाय महरै थुलुंसि बिफाङाव दै होयोब्ला मोजां। कर्कट राशि। राशि बादियै नोंथाङा दिनैनि सानाव बहाबा दावबायनो थांनो हागौ। लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रां थानाया मोजां, नङाब्ला जेंना नुजाथिनो हागौ। सावस्रि बिथिङाव मोजां गाज्रि मोन्नैबो बिथिंजों बारलांनो गोनां जागोन। बेफार फालांगियाव थगायजानाय मोननो हागौ। खायसे खामानि बिथिङाव सोलायनाय मोननो हागोन। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि साना सुखु गोजोनै बारलांगोन। खामानि बिथिङाव जौगासारनाय मोननो हागोन। गोदान प्रजेक्टफोरनि अफार मोननो हागौ। सोरबा आंगो लोगोजों लोगो मोनलायगोन। नखराव अनज्लायनाय बांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कन्या राशि। बेफार फालांगियाव फैसा सोसननायनि थांखि लानो हागौ। दिनैनि साना लाब गोनां। हा हु बायनाय खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। नखराव गुसु बोथोरनि थाखाय लोमजा साजा नुजाथिनो हागौ। बिसि फिसानि फारसे सानै हयै थिरांथा लानाया मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथांस्रो। तुला राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव बेले बेजे बाथ्रा खोथायाव गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। सुथुरफोरनि गाज्रि खैसाराव गोग्लैनो गोनां जानो हागौ। बेखायनो बे बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। नखराव दुखु गोनां जाथायफ्रा महर मोननो हागौ। बेफार फालांगियाव नुकसान सहायनो गोनां जागोन। धोन सम्पतिखौ लाना एना एनि नुजाथिनो हागौ। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। उपाय महरै बिमा दुर्गानि मुङै फुजा होयोब्ला मोजां। वृश्चिक राशि। राशि बादियै वृश्चिक राशिफोरा सावस्रिखौ लाना दुखु सहायनो गोनां जानो हागौ।
बेखायनो नोंथांमोना दिनैनि सानाव गावखौ सांग्राङै लाखिनाया गोनांथि। नोंथांमोना दिनै खायसे खामानिफ्राव नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। बेखायनो मोनफ्रोमबो आगानखौ सानै हयै बारलांनाया गोनांथि। नखराव बेले-बेजे जेंनाफोरा नुजाथिनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। दिनैनि सानाव नोंथांमोना सानै हयै बाथ्रा रायज्लायनाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। उपाय महरै इसोर शिबनि मुङै बेल बिलाइ बावोब्ला मोजां। धनु राशि। राशि बादियै सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा नुजाथिनो हागौ, जायनि थाखाय गोबां सुबुंफोरा असान्ति सहायनो गोनां जानो हागौ। बेफार फालांगियाव नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। बेखायनो जायखिजाया खामानि मावनायनि सिगां सानै हयै नायग्रोनाया गोनांथि। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। उपाय महरै थालिर फिथाइ दान होयोब्ला मोजां। मकर राशि। राशि बादियै मकर राशिफोरा खायसे आंगोआरि नखरनिफ्राय असान्ति मोननो गोनां जानो हागौ। लामा खारथाइ सालायनाय समाव सांग्रां जानाया मोजां। गोजान लामा दावबायनो थाङैया मोजां। जायखिजाया खामानि फारसे सोलायनाय लाबोनाया मोजां नङा। नखराव सोरबा हेंथा खोथा बाथ्रा बुंनो हागौ। गावखौनो मान सन्मान खमायनाय मोनखांगोन। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम। कुम्भ राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। लामा खारथाइ सालायनाय समाव सांग्रां जानाया मोजां। गुसु बोथोरनि थाखाय मायबाफोर जेंना नुजाथिनो हागौ। बेफार फालांगियाव जौगासारनाय मोननो हागोन। थाबथानानै थानाय खामानिफ्रा मोगथां महर मोनखांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि। राशि बादियै मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां गाज्रि मोन्नैनिबो गेजेराव बारलांगोन। सोरबा लोगोजों फैसा थाखानि थाखाय दावराव दावसि सोमजिखांनो हागौ, जायनि थाखाय सोमोन्दोआव बेले-बेजे जेंना नुजाथिगोन। सावस्रि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। बेफार फालांगियाव नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।